गिबि गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गासैनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। लोगोसे दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37थि बोसोरारि जथुम्मा आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि दख'रानि 16थि बोसोरारि जथुम्मा बे साननै जथुम्माया दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि दख'रानि सिङावनो 1 नं टेकजुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जाबाय थादों आरो बे जथुम्माया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जादों। 19 आरो 18 बे 19 आरो 18 बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंबाय थादों। दिनै बिनिनो नैथि दिन आरो बे नैथि दिननि हाबाफारि बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ जों बिलिरनाय हाबाफारि फुं समावनो जों मावलांबाय। बिनि उनाव जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बड'फानो बिबार बावनाय आरो बे थान्दैनि बे मेलनि गेजेरजों बे जथुम्मानि गेजेरजों जोङो थांनाय हराव जोङो मोनसे थान्दै जिरायदोंमोन। बे थान्दै मेलनि गेजेरजों माखासे रिजलिउसन लानाय जादों, थांखिफोर आजावनाय जादों। बे थांखिफोरानो जाहैबाय जों गिबियावनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माखासे सोलोंथाइनि जेंना, बे जेंनानि सायाव जों गोबां गोथौयै रायलायदों आरो हर थौनानै सोरां गुलायदों। जाहाथे जोंनि बे धेमाजि ओनसोलाव सोलोंथाइनि सायाव जों पिसफोरा उन गोग्लैसोनानै दङ। बे उन गोग्लैसोना थानाय जोंनि लाइमोनफोरखौ जों माबोरै जों सोलोंथाइयाव जोङो बारसोमहोनो हागोन आरो मोनसे धेमाजि जिल्ला जोङो मा होनो बेखौ मडेल बा गोरों फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि बर' लाइमोनफ्रा रोंगौसा जागोन, बेखौ जोङो गोथौयै सावरायनाय जादों। आरो लोगोसे जोङो जोंनि बे थांनाय थान्दैनि गेजेरजों गोबां जोंनि दख'रानि दैदेनगिरिफ्रा माखासे सोलोंथाइनि सायाव पारफरमेन्स बा बाहागो लादों। सोलोंथाइनि सायाव जों मा राहा लायोबा जोङो सोलोंथाइखौ जोङो गोग्गोम खालामनो हागोन बा जोङो फोथांना दोननो हागोन। जोंनि बे ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर' फरायसालिफोरनि अबस्थाया मोजां नङा। दिनै फोरोंगिरि गैया। फोरोंगिरि फैदोंमोन आसाम टेट बा पास जानानै फैनाय जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय माखासे टेट फोरोंगिरिफ्रा दिनै जयेन जाफैदोंमोन जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिसोरो दिनै साख्रिखौ नागारनानै गावसिनि जायगायाव थांफिनजोब्बाय। दा बे लेखायै आरो फिन जोंहा माखासे समस्यायाव गोग्लैफिनबाय, प्रब्लेमाव गोग्लैफिनबाय। ओरैबायदि गिदिर मोनसे जेंना जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव मा होनो बेखौ सोलोंथाइखौ लानानै जों दिनै खाफालाव आखाइ होनांदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा गाबनांदों जे गावनि फिसा फिसौफोरखौ जोङो मायाव फोरोंहरगोन। गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैया, गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि गैया, हाइ स्कुलाव फोरोंगिरि गैया, हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि गैया। दिनै बर' फोरोंगिरि सासेबो गैया। जेरावनाखि 600-700 फरायसा दं, बाव माने 2-3ल' बर' फोरोंगिरि दं। दा बिदिब्ला जोंनि धेमाजि ओनसोला जों सोलोंथाइनि थासारिया मादि जागोन बेखौ नोंथांमोनाबो मिथियो। दा ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि बाइटनि गेजेरजों, आं जोबोद दुखु मोनदों। आं फोरमायदों रायजोफोरनो जे जोंनि धेमाजि ओनसोलाव सोलोंथाइनि सायाव दिनै गोबां प्रब्लेम जाना दं। दिनै फरायसालिनि अबस्थायाबो मोजां नङा फारसेथिं सोलोंथाइनि खेथ्रआवबो मोजां नङा, फोरोंगिरिबोथ' गैखायानोखा। बिनि सायाव दिनै जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाय मोनसे सिन्था खालामदों। बे सिन्था खालामनायनि जि मोनसे जोंनि धारना बेयो जोंना दिनै सिमाङैनो जानानै थांबाय। गोबाव समनिफ्राय जों नाजाबोबाय थादों जे जोंनि बर' फरायसालिफ्राव जोङो बर' फोरोंगिरि थिसननानै बर' माहारिनि बर' रावखौ फोथांनायजों लोगोसे जोङो बर' गुदि फरायसालि बा बर' रावखौ फोथांनायजों लोगोसे जों फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो। नाथाय बे जोबोद जोंनि धेमाजि जिल्लानि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जानानै थाबाय। आरो बावैसो सिगाङाव आसाम सोरखार सोलोंथाइ मन्थ्रिजों रायज्लायनायाव मोनसे सावरायनायाव मोनसे फिथाइ जों मोनगोन होननानै सानदोंमोन। नाथाय आसाम सरकाराबो खोथा होनदोंमोन बिटिआर बायजोआव स्पेसियेल बर'फोरनि थाखाय स्पेसियेल टेट फाथिगोन होननानै। नाथाय बावैसो सिगां फोसावबाय जे माने बर'फोरनि थाखाय अल आसामावनो बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा स्पेसियेल टेट फाथिनाय जागोन होननानै। दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जोङो धेमाजि जिल्लायाव सेन्टारखौबो जों मोननो थाङासै। जों सेन्टारखौबो लुबैदोंमोन, सेन्टारबो जों मोननो थाङाखै। लोगोसे बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय आलादा स्पेसियेल टेट बर'फोरनि थाखाय फाथिनानै दिनै बाहेरायाव थानाय बर' फरायसालिफोरनि थाखाय सुस्रांजानाय मोनसे जि सावरायबाय थादोंमोन। नाथाय बेखौ दिनै जों आसाम सरकार जोंखौ थगायबाय। बेयाव आसाम सरकारखौ जोबोद दुखु मोनदों आरो निन्दा होदों। बे जोंनि फरायसालिफोरखौ बिसोरो बुथारनायनि जि मोनसे जरजन्त्र खालामदों। आरो जों धेमाजि जिल्लायाव बर' रावनि मिडियामफोरखौ बर' गुदि फरायसालि बा बर' फरायसालिफोरखौ बिसोर हासिब सिबनानै गारहरनायनि मोनसे जरजन्त्र खालामदों। आं बेखायनो स्ट्रंलि कन्डेम खालामदों। फैबाय थानाय समाव जोङो धेमाजि ओनसोला गासैबो रायजो राजाफ्रा खौसे जानांगोन आरो जोंनि बे सोलोंथाइनि मोन्थायखौ जों बिख'ना लाथारनांगौ। जों बयबो साग्रिद जानांगोन। आरो आं खावलायदों, बेखौबो जों खावलायदों जे रनजबिखौ बुंबाय, जोङो सोलोंथाइ मन्थ्रिखौ जों बुंबाय, आच्चा नोंथाङा धेमाजि जिल्लानि सासे मन्थ्रि, अब्ला नोंथांनि जायगायाव मानो जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे सेन्टार
स्पेसियेल टेटनि थाखाय बर'फोरनि टेटनि थाखाय एग्जाम सेन्टार मानो लाबोनो हाया नाथाय बिथाङा बानायगोन होनना बुङो नाथाय दिनै अनलाइन खालामनाय माखासे फरायसाफोरा आंखौ कुइसन खालामदों दा आं रिप्लाइखौ मा होनना बुङो दिनै अनलाइनाव दिनै नुजायाखै धेमाजि जिल्लायाव मोनसे सेन्टार बे सेन्टारखौ जाहाथे जों खावलायदों जे जोंखौ जियानो जा जों सेन्टारखौ धेमाजि डिस्ट्रिक्टआव होयो बेखौसो आं खावलायगोन दिनै जोङो गेवलां मेल नैथि हाबाफारि गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आनन्द दैमारि नुजाथि फैबाय बिथांखौ अलरेडि नुजाथि फैनो हाखाबाय दा दसेनि उनाव जोङो बिथांखौ गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोङो बाहागो लानो थाखाय खावलायगोन आरो BKWSनि चिफखौ जों लिंदोंमोन बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हायानो ओंखायनो दा BKWS चिफनि जायगायाव OSD बिथां गयारिया दिनै बाहागो लाफैगोन आसा खालामो दिनै बे गेवलां मेलजों जों माखासे नैबे ओनसोलखौ धेमाजि ओनसोलखौ जोङो मोनसे सोलायनाय लाबोनो हायो नामा जे बड'फानि मोनसे मावथांखि बड'फानि जि सिमां मोगथाङाव बर' माहारिखौ मोनसे मास्टार रेस दानायनि जि सिमां मोनफ्रोमबो बिथिंथिं आबादनिफ्राय लानानै गेलेनायनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जों सोलायनाय लाबोनो हागोन होननानै आङो आसा खालामदों